जाबाय 100नियानो जाहैबाय बेलेग देशनिया मानो गिबियावनो लोगोसे आंनि दिनथिफुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो फुङावनो दार्जिलिं थांनो ओंखारबाय आरो जोंना दार्जिलिं थांनाया स्टेप बिदिनो जालांगासिनो दिनै जोङो नैबेनिफ्राय ओंखारलांसै बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्राय दायो फुंनि माबा जाबाय 5टा एसे बारबाय जोंना गारिया 6टायाव आरो ओमफ्राय दा जोङो दार्जिलिं सहैजासिम मा नायलाङो बेफोरखौनो एसे देखायलांसै जोङो दिनै दार्जिलिंबो बेरायखागोन नालाय ओमफ्राय माहा बेरायनाय जायो एसे देखायलांगोन आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय मानसिफोरा ओंखारखांजोबाखै जों ओंखारखांबाय सानै फै ओइ टेक्सिटा फै नै जों टेक्सिटाजों आंजों ओंखारखांबाय न' मा लादों ओमफ्राय नोङो प्लास्टिकआव जिलापि मा बुस्थु जिलापि मैया जाखान्दा जिलापि ना बेखिनि ओंखारखांबाय नों माखौ बुंनो दार्जिलिंआव थांसिगोन ने बुस्थुआव मायाबा दङ जों थांबाय थानोसै लोगोफोर जायफोरा दार्जिलिंआव फैयाखै जोंनि भिडिअनि गेजेरजों दार्जिलिंखौ एसे नायदो जों मा नुयो एसे देखायलांनो नाजानोसै नङा होमबा गासिबोथ' फैनो हयथ' सोलाबा सम मोना सोरबाया बेस्थ' बेखाय जोंनि भिडिअनि गेजेरजों एसे नायलांदो आरो जों मा देखायनोसै ओमफ्राय जोंखौ दार्जिलिंआव लाबोग्रा मालिकआ नैबेनो आरोना ओमफ्राय माखौबा बुंगोन नामाथाय भिडिअआव बुंनो गोनां जेबो गैया फैनानै गाहाम मोनदों आरो जों दायो दार्जिलिंआव थांनो थाखाय रेडि थांनो ओंखारगासिनो नों दासो सिखारदो हाय Gotova Upendranath Brahma, the father of Bodos. जोङो सिलिगुरिनिफ्राय दार्जिलिं सहैबाय ओमफ्राय दायो एसे ब्रेकफास्ट खालामनानै लानोसै नै आङो नारें हागासिनो बेखौ न'निफ्रायनो लांफाखानायमोन आरो आङो दार्जिलिं सहैबाथाय बेखौ जागोन होनना नाथायबा जानाय टाइमा आंना मिलायासै फुङावनो जानो गोसो जानानै जाबाय ओरैनोथ' फुङावहाय नारें एसे जुसफोर बानायनानै लोंबा गेसफोरा मोजां जायो जानाया होनब्लाबो आंना इदि जाद्रायनाया मोजां जायासै नामाथाय मिथिला जेखि जाया जाबाय जोङो दायो रहिनि हटेलाव दङ आरो जोंनि बेरायनाया मोनसेबो जागायाखै जोङो सिगांग्रो एसे ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोदों नै गोरलै गोरलाम उन्दैफोरा मेगि जानो गोसो जादों खोमा मेगि जाबाय बिसोरो आरो जोङो रुटि जादों बिनि उनावहायसो जों बेरायनायखौ जागायलांबाय थानोसै आरो बहा मोनहैयोसै Dolosa deh, dolosa. Angin. Wow! Ekstasi!
जोङो मनेस्ट्रियाव थांगासिनोमोन सहैबायबो ओमफ्राय दा बेयाव हाबनायनि सिगाङावनो लामायाव नै बेबायदि माबा फानदों आरो जि मात्र 100-100नि गासिबो 100-100 ओमफ्राय जोङो गांसे लानाय जाबाय नैबे मनेस्ट्रिनि गेटआ बेनो गाहायाव ओंख्लायलांनांगौमोन आरो आं ओंख्लायबोनाय मानायखौ लालायलायासै डाइरेक्ट सहैनायखौ लानाय जाबाय मन्दिरा ओरैबायदि आरोना बिराद थान्दा आरो बेयावबो मानो एसेबां गुसु बारनांथाय सान्दुङावसो थाबाय थानांगौ जादों गोजांनानै ओमफ्राय जोङो गिबियावनो बेयावहाय सहैनानै फट' मोनसे लाग्रोबाय बिनि उनाव जोङो मन्दिर सिङावहाय हाबनोसै नै मन्दिर सिङाव माबायदि एसे बेखौबो नायदो खुलुमलांसै आरोना एसेनो बोर बिना लानोसै मोजांनो होनदो गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनायफोरा फारि जाफुंलांथों होननानै बै माबायावहाय बेयाव इथिंजाय दुखानाव गुड लाक फानदों आरो बेखौ दा लांगोन मोजां नुदों खुलुमग्रोनानै लाग्रोनि गुड लाक होना मोननै गाहाम नांगौ रनसाय लानबो नांगौ नो हा रनसाय लानबो नांगौ ए बिहरदो बिदि थिखांनायखौ लांना मनेस्ट्रियाव नै गुड लाकखौ बे मोननैखौनो लाबाय मोजां नुनायखाय बिनिफ्राय दायो ओंखारबोनानै लामायाव नै मोनसे सुइटारखौ आङो मोजां नुनायखाय सोंना नायदोंमोन नाथायबा दामखौ मिलायनाय मोनासै 1200 नांगौनो ओमफ्राय लानाय जायासै आरोना दायो जोङो बाटासिया लुगाव फैलायबाय बेयावहाय नै खैलानि ट्रेन खारनाय नुदोंना बेयाव गाखोनो हायो आरो जोंबो बेयाव गाबोन गाखोगोन बेखौ टय ट्रेन होननानै बुङो सासेयावहाय 1000 लायो टिकेटआ नाथायबा जोङो दिनै गाखोथ'ला आरो बेयाव गाखोनानै बे दार्जिलिंनि माखासे जायगाफोराव फिदिङो जाहैबाय आरो जोंबो गाबोन गाखोना नायबासो मोनथिसिगोन बहा फिदिङो दायो जोङो बे बाटासिया लुगावहाय एसे बेरायनो नै दायो आङो गरखा ड्रेस गाननो नागिरदों ओमफ्राय कालारखौ बासिनानै लानांगौ आरो बबे मोनसेखौ गानगोन ओमफ्राय दायो आङो रेड कालारखौ गाननोसै बे रेडआ बै ग्रिनफोराव एसे बेरखावगोन नालाय ब्लुआबो बेरगोन बेरनाया ओमफ्राय रेडखौ गानसै आरो नै बिथिंजाय ब्लु गानदों बे आंखौ गाननो लायदों आंखौ नै नेपालि ड्रेस गानखांबाय आङो ओमफ्राय नेपालिनि मोनसे रिल्स बानायलांसै आरोना सिगां बानायनाया बेखौनो बानायनोसै मबाइला आंनिया पुरानाया माबाखौ मारि मबाइलखौ मोनथिया नोंनिसो दोनदों तालामारि खोनागोन ना खोनायाथाय मा मेथाइया बा दे नैबेयाव आइ लाभ दार्जिलिं दङ आं बेखौ बेकग्राउन्ड खालामनानै रिल्स लानो सानदोंमोन नाथायबा माबाया मिलाया आरो साना मिलाया खोमसि नुयो बेखायनो आङो बिथिंजाय लानो हायासै रिल्सखौबो लाबाय लानाया आपल'डबो होबाय सोरबाफोर नायबायबा नुबायबो जानो हागौ आरो सोरबाफोर नायाखैबा नायनो गोसोब्ला आंनि सर्ट भिडिअ थांनानै नायहैब्लानो नुगोन आरो आं मा रिल्स बानायनायमोन गरखा ड्रेस गाननानै ड्रेस गाननानै फट'बो लाखांबाय रिल्सबो लाखांबाय ओमफ्राय दायो खुलिनोसै आरोना 50 थाखानि गाननायमोन जाबाय 100नियानो जाहैबाय फट'बो लानायजों फट'बो लानायजों गानना दसे बेरायनायजों 100नि जाबाय आरो बे ड्रेसजोंबो बिराद फैसा खामायो जानो हागौ बिसोरो बुहुत मानसियानो थांनानै गानहैयो गाननोबो लुगैयो समायोबो नालाय सासेयावनो 50 थाखा बेबो दसेल' गाननाय नाथायबा ड्रेसासो बिराद गानला गानलि बिसोरबा माब्ला सुयो मायो एसे बोरैबाबो मोनलायलाङो आंहा ओमफ्राय नै बेनोमोन बाटासिया लुगा गोजौनिफ्राय बेबायदि नुयो आरो लकेसनखौ बैथिंजाय गाहायावहाय दार्जिलिं सिटिखौ नुहुरो आरोना रोमै रोमैनो
बिराद सान्दुं गोसा जोङो साथाबो लाबोआखै दार्जिलिं लायावनो जि माबा गरम ओमफ्रायो जि मा होनो जोङो ड्रेस गुदुं गुदुं लाबोलायदोंमोन आरो दा थान्दा दार्जिलिंआव बिराद जागोनब्रा थान्दाथार होननायखाय दा थान्दा जागोन ओमफ्राय दा बिराद गरम मोखांफोरानो खामलाबजोबसिगोन ओरै होबथे होबथे थाबायबाय थानांगौ जादों बिनिखायनो नै माबानि थाखाय मोखां खोबथेनो थाखाय टफि गांसे लाबाय ओमफ्राय आरो अबस्था खाराब बेगाबो जब्रबना होलायबाय ओमफ्राय नै मबाइल लानो थाखाय बेग गांसे बायब्रबबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो गारि गाखोनो थांगासिनो गारि पार्किं दार्जिलिंआवनो इमान गरम मोनायाव थान्दा जागोन मोनायावलाय आरो जि दोनखायो दामखौ जोङो दायो दार्जिलिंनि सिराखाना नायसिगोन मा मा नुगोनथाय मिन्थिया जों नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो एसे एसे देखायलांसै आरो ओमफ्राय ओरैबादि मेंबाय इमान गोजौ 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 गाखोनांगौ अयभास गैया नालाय जि मेंग्रुजोबखाबाय आरो जोङो फुङावबो मात्र रुटि जानायानो खाम जानायनिबो टाइम बारलांबाय नाथायबा जों खाम जानाय जायाखै नालाय टाइमखौनो मोनस्रायाखै ओमफ्राय बेरायनो फैबाय जेब्ला जोङो बेरायनांसिगोन आरोना बेबायदिबाबो ओमफ्राय नायलांसै आरो दायो मा मा नुयो देखायलांबाय थानोसै मथु नों माखौ बुंगोन जेबो बुंला आंखौ नायलांबाय थादो गेस बायदिसो नुबाय दांलै नुवाखै मास्क गानाबानो उपाय गैला आं गानना लानांसिगोन गन्थङा खोलाबजोब्बाय ओमफ्राय आरो दसेनो सान्दुङाबो ब्रां ब्रां नांना होयो आंखौ इदि फट' लाबायमोन ना दार्जिलिंनि सिराखानायाव मा मा जिब जुनार नुगोनथाय आं बेखौथ' मिन्थिला जिखि जाया जों नायनायजोंनो लोगोसे देखायलांफाबाय थानोसै आरो खोन्थालांबाय थालायलायला आरोना आङो मिउजिकल' दामनानै होलांबाय थानोसै नायलांदो मानसि दंबावो उन्दुनानै लाखादों
उखैनाया जाथारला नै जाग्रोना लाबाय केक Happy birthday हाबहैबाय ओमफ्राय बेयाव हाबबा भिडिअ लानो मोना होननाय दङ नाथायबा जोङो सिरि सिरि लाखुमा लांदों आरो ओमफ्राय बेयाव थानाय नै बेफोर दाउफोरा गासिबो अरिजिनेलनो बेनि अनगायैबो बिराद बायदिसिना दङ आरोना जोङो जाखिनिखौ लानो हागोन बेखौ सिरि सिरि लाखुमानानै नोंथांमोननो देखायजोबगोन आरोना जोंबो मेम'रि दोनथ'नो ओमफ्राय दा बेफोरो अरिजिनेलबालाय माबोरै बेबायदि थाबाय थाखो आं बेखौ बारा हमनो हायासै आरो माजोंबा बानायनानै दोनदों खोमा ओरैनोथ' माबायाव नायबोला बे भिडिअफोराव नायबोला अरिजिनेल नङा बायदि नुयो खिन्थु खाथिथाराव मेगनजों मेगन नायबा बिराद गोथां साइजसो नुस्रायो आरोना थैनाय बायदि नुस्राया नै बेफोरो मुसाफोरा आसुरितखा एकदम गोथां साइजखाय गिलायलायनोसो ओंखारो आरो मैसो खर'फोरा नै आयु मारै मारै बानायना दोनखौ हमनोनो हायासै मुसा बिगुरा नै एसे माबा मा होनगोन हामा जानो रोङि बुस्थु मायाबा होलाना दोनदोदां मैदेर हाथाय आयु बेसेबांबा गोलाव मैदेर आथिं बारा भिडिअ लाजोबनो हायासै बिराद बायदिसिना दंमोन जोङो बोरैबा नुसनबायबा फाइन लाजाबायगोन होननानै गिनानै बेखिनिखौल' लानानै फैबाय आरो बेनिफ्राय पत्थर देख रहे हैं ना इसमें आगे ट्रेनिंग करता है जो जाता है ना वहाँ पे ओ क्या राम कृष्ण ने क्या बोलता है ना उसका Ay, फोजों आथेनथावबाय दा बाबा फोजों ओइ नै बियो माबा हेपि बिलि टि गार्डेननो बिराद थान्दा आरोना बेयावहाय जिबायदि मा होनो बिराद गोजां बोथोर फरा जानाय बायदि मोन्दों आरोना थोर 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 खोमफिलायनाय ओमफ्राय बेयाव मानसिफोरा बिराद फट' लानो फैयो मोजांबो सिनारिया बिराद मोजां मोजां फट' ओंखारदों ओमफ्रायथ' मा होनबावनो आरोना जोङो बेयावहाय मोननैसो फट' लाखांबाय ओमफ्राय दायो साहा लोंगोन न' इयाव साहा लोंनानै ओमफ्राय आरो मा जायगायाव थांबावनाय जागोनथाय मिन्थिया जिखिजाया जेराव थाङो बेयावनो एसे भिडिअ लाबावगोन आरो गोजांनानै रायज्लायनो रोङाखै ओमफ्राय नैबे टि गार्डेना माबा आरोना दाइसि खायोबानो 500 जुरिमेना होननाय दङ बिनिखायनो दांनोबो मोनाखै जोंनो माबा 500 होनांगोन ना ओमफ्राय थुदो गोजांसोबाय खर' गोथां साजोबलायबाय Kita, ini.
जों जोंनि हटेलाव सहैबाय ओमफ्राय जों मैया माबायाव थादोंमोन ना बड'लेण्ड गेस्ट हाउसाव थादोंमोन बेयावहाय मोनसे रुमावनो मोननै बिसना दंमोन आरो ओमफ्रायथ' बिनिया मोनसेल'सो बिसना नालाय जोंना मानसिफोरा गासै 12 जन बिनिखायनो जोङो एसे मिलायनांसिगोन 12 जनब्लाबो गिदिर गोजा नङा नालाय उन्दैफोरबो दंजोबो गोरलै गोरलामनो बेखायनो मिलायनोसै आरोना थानाय जायगाखौ नै जोङो ओंखाम जानो लाबाय ओमफ्राय आइटेमफोरा जाबाय नै पियाज बानलु आसार आलु फ्राय ओमफ्राय जोगोनार भाजि बियो मा भाजिथाय आं हमनो हायासै जिखिजाया भाजि नैबेबो मा भाजि मिन्थिला जिखिजाया माबा मोनसे भाजि आरो ओमफ्राय नै बिथिंजाय दाउ बेदर ना मा बेदर बियो जोंनि दार्जिलिं बेरायनाया दिनैनो फार्स्ट डेमोन दिनैनि दिनावहाय जों मा नुखो जों नायनायजोंनो लोगोसे मेम'रि दोनथ'थ' नोंथांमोननोबो एसे देखायलांबाय थानाय जाबाय आरो बेरायनो जायगा दंबावो जोङो आद्रा थानायखिनिखौ गाबोन बेरायगोन सानसेयावनो बारा बेरायजोबनोबो हाया जायगाफोराबो जि बोरैबा गोजौ गाहायजों लाबजों बिराद टाइम लायो आरो ओमफ्रायथ' मोनाबो जाबाय नालाय जोङो हटेलाव फैबाय गाबोन बिराद फुङावनो सिखारनांगौ गाबोनो सानराइज नायनायनि खोथा दङ आरो बेखौ नायनोब्लाथ' बिराद फुङावनो सिखारखानांगोनखा दायो ओंखाम जाबाय आरोना जोङो मोनानि आइटेम्सफोराबो गोथावआनो ओमफ्राय ओंखाम जाखांनानै रेस्ट लानोसै दिनैनि ब्लगखौबो आङो बेखिनियावनो फोजोबथ'नोसै जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव दार्जिलिंनिनो भिडिअ फैगोन दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय।